लोरगि थियेटार ग्रुपनि दिनै 10थि गायसनथाय सान। थांनाय 2009 मायथाइनि 10 मेआव जोनोम मोनदोंमोन क'क्राझार लोरगि थियेटार ग्रुपआ। बर'नि हारिमु बिथिङाव थांनाय माखासे बोसोर सिगांनिफ्रायनो मैखोमै बिहोमा होबोनाय क'क्राझारनि लोरगि थियेटार ग्रुपनि दिनै 10थि गायसनथाय सान। बर' हारिमुखौ फोथांनानै लाखिनायजों लोगोसे जौगाहोनो आरो मुलुग दरबाराव गोसारहोनायनि थांखिजों थांनाय 2009 मायथाइनि 10 मे थामहिनबा दिनैनि सानाव गायसनजानाय हारिमुआरि हानजा लोरगि थियेटार ग्रुपआ फैयै फैयै 16 बोसोराव आगान होफैबाय। लोरगि थियेटार ग्रुपनि 10थि गायसनथाय सानखौ दिनै क'क्राझारनि गौरां दैसा सेर सान्दामारियाव थानाय गाहाय मावखुलियावनो फालिनाय जायो। हाबाफारि बायदि फुंबिलिनि समाव आफादनि गोथार फिरफिला बिरहोनाय, रुंसारि जालांनाय महरगिरिफोरनो मान बावनाय आरो सुबुंथिनि थान्दै बिनेश्वर ब्रह्मनि मंखरसालियाव बिबार गायनाय आरो बड'सा कालचारेल कमप्लेक्सआव बिफां फुलि गायनाय जायो। फुंबिलिनि हाबाफारिया जोबनायनि उनाव सानजौफु समाव मोनसे सावरायमेल हाबाफारि लानाय जायो। लोरगि थियेटार ग्रुपनि आफादगिरि सोमदोन ब्रह्मनि मासि लानानै दैदेननाय बे सावरायमेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो दुलाराय बर' हारिमु आफादनि गाहाय नेहाथारि बिजिरगिरि बसुमतारिया। बिथाङा गावनि बिबुंथियाव थांनाय 16 बोसोराव बर' हारिमुआव बेसेनगोसा बिहोमा होबोनायनि थाखाय लोरगि थियेटार ग्रुपनिसिम दिनै गायसनथाय सानाव गाहाम हामलायथि जासियो आरो बे ग्रुपजों लोब्बा लाखिनानै खामानि मावबोनाय साफ्रोमबो बिबानगिरि आरो सोद्रोमाफोरखौ फैबाय थानाय समाव बर' हारिमुखौ जौगाहोनायाव बांसिन खामानि मावलांनो बोसोन होलाङो। दिनैनि बे गायसनथाय सान फालिनायनि लोब्बायैनो लोरगि थियेटार ग्रुपआव थानानै खामानि मावनायनि गेजेरजोंबो फरायनानै देग्लायनि मेट्रिक आनजाद आरो हायार सेकेन्डारि जोबथा आनजादाव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ मान बावनाय जायो। मख'नाय जायोदि सन्जीब कुमार ब्रह्मनि दैदेननायजों लोरगि थियेटार ग्रुपआ ड्रामा एबा थुनफावथाय दिन्थिफुंनायनि गेजेरजों ओनसोलनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनो थियेटारनि फोरोंथाय आरो बर'नि दोरोङारि मोसानाय, खाम, सिफुं, सेरजा, जथा बायदि दामजुआरि दामनायनि फोरोंथाय होबोदों। लोगोसे मख'बावनो गोनांदि गावसोरनि गोख्रों नाजानायनि गेजेरजों लोरगि थियेटार ग्रुपआ माहारियारि थाखोसिम मान मोननो हादों। सन्जीब कुमार ब्रह्मनि दैदेननायावनो लोरगि थियेटार ग्रुपनि मोसाखावरि हानजाया हादरनि गुबुन गुबुन रायजोफोराव खुंजानाय गोबांथार हारिमुआरि थाखोनि हाबाफारिफोराव बाहागो लाहैनानै मोसानानै दिन्थिहैखांबाय। दिनैनि बे लोरगि थियेटार ग्रुपनि 10थि गायसनथाय सान फालिनाय हाबाफारियाव लोरगि थियेटार ग्रुपनि आफादगिरि सोमदोन ब्रह्म, गाहाय नेहाथारि सन्जीब कुमार ब्रह्म, दुलाराय बर' हारिमु आफादनि गाहाय नेहाथारि बिजिरगिरि बसुमतारि, बनरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिकास मोसाहारि, क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि गाहाय नेहाथारि अनिरुद्ध ब्रह्म बिथांमोनहा आलासि महरै बाहागो लायो। दासिमबो जोंनि गोदान बोसोर बैसागुआ जोबनानै थाङाखै। बे असिलायावनो आङो लोरगि थियेटार ग्रुपनि आफादगिरि जानानै गोदान बोसोरनि गासिबो खोनासंगिरि आरो नायगिरि बिथांमोननिसिम लोरगि न'खरनिफ्राय गाहाम हामलायनाय आरो गोजोननायखौ बावहरबाय। दिनै जोंहा 10 मे थांनाय 2009 मायथाइनि दिनैनि बे गोथार सान 10 मेआवनो जोङो क'क्राझारनि बिद्यापीठ स्कुलाव माखासे हारिमुआरिखौ अनसायग्रा मोजां मोनग्रा सुबुंफोरखौ लानानै जोंनि बै समनि छत्तीसगढ़नि खैरागढ़ इन्दिरा कला संगीत विश्वविद्यालयाव फरायनानै पास आउट जाबोनाय फारियै जोंहा केशव मोसाहारि, सन्जीब कुमार ब्रह्म, जयन्त नार्जारि बिथांमोनहा ओमफ्राय मिजिंमोन। दा बिथांमोना जोंनि बे फावथाय फारसे माखासे गोनांथि जानाय मोनसे बिथिंखौ नोजोर बोनानै लोरगि थियेटार ग्रुप एबा लोरगि फावथाय हान्जाखौ दाफुंनानै लानाय जादोंमोन। बै समनिफ्रायनो दिनै
16 बोसोर बैसो जोंहा लोरगिया आबुं जाबाय आरो बे 16 बोसोराव जोङो गोबां सौदाव सौसिनि गेजेरजों आरो आंखालफोरनि गेजेरजोंब्लाबो सौसिबोनानै दिनै जोंनि लोरगि थियेटार ग्रुपआ एसे मोजां लामायाव फैदों आरो बे समाव जोङो जोंनि बे माहारिनि माखासे बिथिंफोराव सांग्रांथि लाबोनो थाखाय आरो गोग्लैसोनानै थानाय फावथाय बिथिङाव सांग्रांथि लाबोनो थाखाय आरो जौगानाय लाबोनो थाखाय जोङो लोरगि थियेटार ग्रुपआ जिउयै माहामै नाजादों। बिनि बिदिन्थियानो जाहैबाय जोङो जोंनि जारिमिनारि राजा इरागदाव बे राजा इरागदावखौ जोङो सोलोंनानै मुम्बाइ बायदि भारतनि मुम्बाइ बायदि नोगोराव दिन्थिफुंहैदों लोरगि थियेटार ग्रुपनिफ्राय बेनिफ्राय माखासे बेफोरबायदिनो जोंनि माहारिजों सोमोन्दो गोनां नायजाबफोरखौ जोङो आसामनि दाब दाब जायगायाव आरो भारतनि गुबुन गुबुन रायजोफ्राव दिन्थिफुंहैनानै जोंनि हारिमुखौ फोजौनो आरो फोगोमनो नाजाबोदों। लोरगि थियेटार ग्रुपआ ओरैनो समाजारि बिथिङावबो माखासे जेनेबा जोंनि समाजारि बिथिङाव सावस्रियारि बिथिङाव मिथिंगायारि बिथिङाव फारफ्रोमबो बिथिङाव जोङो माखासे सांग्रांथि एवारनेस केम्पेइनफोरखौ जों खालामबोदों। जोंनि सिभिक सेन्सनि सायाव जेनेबा भटारनि कनसियासनेसनि सायाव बेफोरबायदि माखासे ड्राग्सनिफ्राय जों माबोरै गोजानाव थानांगौ एइड्सनिफ्राय जों माबोरै गोजानाव थानांगौ बेफोरनि फारसे जोङो ड्रामा जेनेबा स्ट्रिट प्ले महरैयानो जा माखासे थुनफावथाय महरैनो जा जोङो समाजाव सांग्रांथि लाबोनो थाखाय माखासे हाबाफारिफोरखौ जोङो मावबोबाय थानाय जादों। दा बेजों लोगोसेनो नोंथांमोन सोंनाय बायदिनो जेनेबा जोङो जोंनि बे हारिमुखौ फोथांनायजों लोगोसे जोंनि बेहाय नांफानाय माखासे रिंगु दामसा महरगिरि आरो फावथायगिरि बिथांमोना जोंनि जेरै जौगाफुनाय फरायफुनाय जिहेतुके सोरबा मोजां नम्बर लानानै बा मेट्रिक आनजाद बेनिफ्राय हायार सेकेन्डारि आनजाद उथ्रिदों बिथांमोनखौ जोङो थुलुंगा महरै जोंनि बे दिनैनि बे गोथार सानाव गांसे आर'नाइ आरो गांसे बिजाब होनानै जोङो बरायदों। जोंनि आखायाव गोबां जोंहा बेफोरबायदि होनो हानाय जों थुबिल गैया बेनि थाखायनो जोङो थुलुंगा महरै आर'नाइ गांसे एबा गांसे बिजाबजों जोङो बिथांमोनखौ बरायना लादों। बिनि थांखियानो जाहैबाय जोङो इयुन जोलैफोरखौ माबोरै जोङो थुलुंगा होनो बिसोरखौ जोङो माबोरै सासे सुबुं दोहोन दाफुंनो बे जाबाय जोंनि थांखि आरो बे थांखिखौ लानानै जोङो नोजोर बोनानै जोङो दिनै बे जोंनि इयुन जोलैफोरखौ मेट्रिक आनजाद आरो हायार सेकेन्डारि आनजाद उथ्रिनाय बेफोर फरायसाफोरखौ जोङो थुलुंगा महरै बरायनानै लायो आरो जोङो मिजिंथिदों जोंनि बे हाबाफारिया जोंनि उन्दै बिसोरनिफ्राय उन्दै जा जौगाबोबाय थानाय माखासे फरायसाफोर दङ बिसोरखौ थारैनो माने थुलुंगा होगोन आरो मा होनना बुङो जों बिसोरखौ गोजौआव जौगालांनायाव हयथ' जोङो हेफाजाब होनो हागोन। ओमफ्राय बेजों लोगोसे जों दिनै जोंनि मिथिंगानि आबहावाखौ जोङो समानथाय एबा बेलेन्सआव लाखिनो थाखाय जोङो लोरगि थियेटार ग्रुपनिफ्राय जोंनि नैबे खाथियावनो नांजाबना थानाय सुबुंथिनि थान्दै बिनेस्वर ब्रह्म कमप्लेक्स बेवहाय जोङो बिफां फुलिफोर गायदों आरो बड'फा इउएन ब्रह्म कालचार कमप्लेक्सआवबो जों माखासे बिफां फुलिफोर गायदों। जोंनि थांखियानो जाहैबाय मा जे मिथिंगाया थायोब्लासो जों सुबुं माहारिया थागोन बेनिखायनो जोङो मिथिंगाखौबो हारिनि हारिमुजों लोगोसे आसार खान्थिजों लोगोसे मिथिंगाखौबो जोङो गोजोर आरो आबुङै जों लाखिनो नांगोन बेनिखायनो जोङो बेफोरबायदि हाबाफारिफोरखौबो जों दिनैनि सानाव लाफानाय जादों। माखासे महरगिरिफ्रा दासिम जोंनि गेजेरनिफ्राय आनज्रायलांबाय बिथांमोनखौ गोसोखांनानै लोगोसे जोंनि भारत बिमानि जे अलखद बै अलखद समाव गावनि जिउखौ बावनांनाय माखासे सुबुंफोरनि गोथार जिउमानि थाखाय जोङो बिथांमोननि न'खरजों दुखु लाफानानै बिथांमोननि जिउआ जाहाथे सोरगोआव गोजोनै थाहैनो हायो बेनि थाखाय जोङो 1 मिनिट जोङो मा होनना बुङो दुखु फोरमायनानै कन्डलेन्स खालामनायबो जादों।